मोनसे दुखुनांथाव खौरां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय धावलिगुरि गामिनि बदिसार बसुमतारीनि फिसाज्ला लुथान बसुमतारी एबा बि लोमसावआ दिनै हरखाबै मोब्लिबनि जाब्रबथायजों रुंसारि जालाङो। बिथाङा सासे Nlfbनि गोख्रों मावथि सोद्रोमामोन। बिथांनि बेबायदि हरखाब आरो अबथिरा जिउ गोमानायखौ Nlfbनि फारसेनिफ्राय गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।